Good morning and welcome back to the channel. So लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडियोआवहाय बयखौबो बरायहरनाय थाबाय। दा आङो नै स्कुलाव दंफैयो। स्कुलाव दङ दा। जोंना माने गाबोनहाय प्रि बैसागुनि प्रग्राम दङ आरोना। दा प्रि बैसागुनि प्रग्राम खुंनो नागिरदों जोङो गाबोनहाय। ओमफ्राय बेनि थाखायनो एसे बैसागुनि प्रिपारेसन खालामगासिनो आरोना। स्टेज माने ओपन स्टेज जागोन आरोना। सिङाव हलाव जाया। एसे बैसागुनि प्रग्रामा बाहेरायाव जायोबा एसे मोजांसिन जायो नालाय। ओंखायनो दा बाहेरायावहाय खालामनो नागिरदों आरोना। ओमफ्राय एसे इनचार्जआव गोलैदों स्टेज डेक'रेसन माबा माबिनि। ओमफ्राय बेखौ फेस्टिभेलखौ खुंनो थाखाय प्रि बैसागुखौ खुंनो थाखाय एसे सार केबिनेट दं आं दं ओमफ्राय नै सार जसमोन दंना एसे इनचार्ज गोलैनायखाय दा दिनैहाय ईद दिन ओमफ्राय बयनिसिमबो ईद मुबारक। ओमफ्राय दा बाहाय फैबाय जोङो माखासे स्टुडेन्टसफोर दङ बिसोरबो सोरबा सोरबा प्रेक्टिस खालामदों गाबोन थाखाय ओमफ्राय माखासेया बिदिनो स्टेज बानायनो थाखायहाय बिदिनो डेक'रेसन खालामनो थाखायहाय बिसोरो जोंखौ हेल्प खालामदों आरोना स्टुडेन्टसफोर नै नायनो हागोन नोंथांमोना स्क्रिन बानायगासिनो ओरैहाय दङ नै दा मेजारमेन्टखौ लाबाय सार दं सार Okay. माबायदि प्रिपारेसना preparing for tomorrow's pre-bwisagu celebration and ethnic food fest. अच्छा दा माने एसे जानाय लोंनायनि फुड माबाबो दं आरोना बादायलायनाय फुड फेस्टिभेल दं आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबा गाबोननि दिनखौहाय भिडिअखौ नायबा नुगोन आरो ओमफ्राय बेयाव नैबेयावनो जागोन आरोना स्टेजआ जोंना ओपन स्टेज ओरैहाय गर्ल्स दं दियार माबा डेक'रेसन खालामनो नागिरदों आरोना स्टेज डेक'रेसन ना हरथिंबो ओरै दङ माखासे दङ ओमफ्राय हरै साइडनिफ्राय माने औवा नांगौना औवाखौ लायखांबा जों बेम्बु बेयो आरोना औवाखौ लायनानै जों फैबाय बेवहाय गायसिगोन आरोना दा स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना इन्टारेस्टेडब्ला ओमफ्राय दा फुलि फाइनाल मा होनो डेक'रेसनखौ दाहाय आं देखायगोन आरो ओमफ्राय एसे ओरैनो खामानि मावनायखौ खेबलाबायसै स्टुडेन्टफोरखौ एसे मेम'रिसनि थाखाय थानायनि आरो ओमफ्राय आंना माने गाबोनहाय प्रि बैसागुआवहाय माने वेलकाम स्पिच दंबायो आरोना वेलकाम स्पिच होनांगौ फार्स्ट टाइम आं वेलकाम स्पिच होगोन आरो आं बिदिनो एसे प्रिपेरेसन खालामबाय आङो जादोंना जायाखैथ' आं बेखौ बुंनो हाला मानो होनबा आङो फार्स्ट टाइम नालाय गाबोन नायनोसै आरोना ट्रिपाल दा सारजों आंजों जोङो सासे मानसिखौ नागिरदों आरोना गाजोल नांगौ गाजोल गैया नालाय दा बिसोरनाव सोंफैदों आरोना गाजोल मोनगोन नामा साननानै नायदो नै ओरै हस्टेल गर्ल्स हस्टेल ओरैथिंजाय नै এই যে আমার এন্টনি দা হ্যাঁ হাই এই মুরগি খাবার লাগে মুরগি হ্যাঁ হ্যাঁ মারে খাবো না মারে খাম ओरैथिं बायदिसिना दं नै डेक्स बेन्च माबा माबि ओंखाम जाग्रा ना माबा मोनलै आगोल बेयाव बनथन दोनलाबायोमोन जों गोदो उन्दैबा ओमफ्राय मोख्राबो दंलाबायोमोन सोरबा खुसेर जालाबायखांबायलै खेबसे उन्दै जों हाबबा आरोना मोख्रा नायनो फैयोमोन जों बाहाय ओमफ्राय ओरैथिंजाय नै बिथिंजाय ओंखाम जाग्रामोन आरो ओंखाम जाग्रा हलमोन बेयाव ओमफ्राय दा न' लुनानै खामानि मावग्राबो थायो आरोना ओमफ्राय हरथिंजाय अमा दोनग्रा दंमोन फिगारि दंमोन दा गैला दां अमाया आरोना नैबे बेक साइडनि जाबाय बियो नै गिर्जा चार्च नै कारगिल अमा दोनग्राया बैयावसो मोनबाय एसे बुरजा लाखाबानो जायोमोन ना मा खालामनो बुरजा दा बायसान्स नांगौ जायोबा नांनो हागौ ना गाजोल बुस्थुआ लागिरा फारे फायनाखि চলি যাব বেশি ডাঙৰ তো নালাগে মানে গাজলটো লাबायलै दा गाजल लानानैथ' गाजल दोनो हाथुरा नांगोन ना हाथुरा खारगिला माबा खालामगासिनो हाथुरा लांफैलायबाय नै खारगिल नोंना न'आ बेनो माय थायो नों बाव ना बाव माय थायो बाव ना बाव थायो
हाथुरा हले हाथुरा औ खारगोलिनोखौ नायनोलै एसे वा गैया नैबो साइडआव बियो गावरि गावरि अमा नायसै अमाया दंनो अमाखौ नायसै आगोलबो फिखायोमोन ना अमा गावरि where is गावरि वा नै हैद दंथ' नै मानै दं हैद मानैल' नङा बैयाव दंबायो उन्दै फिसानो मेरला दं नामा हाब दङलै नै ओरैबो दङ बा फिसा गोनांलायबावसो नै बियो मै आदा ओरैबो दं बाब मेरला दं माथो जाव नै बाब मेरला आसेथ' मेरला आसे हैद खाबार ना दे ना गावरि खाना सर ट्रिपाल लाबोबाय नै ट्रिपाल खोंसै आरोना ट्रिपालखौनो दासो मोन्दों नागिरनानै बिराद गोबाव जाबायमोन नागिरो मोनाखै एस माबा जोबथारनायाव खाब्रा हो जोबथारनायाव खानानै ओमफ्राय हास'नायाव नांगौबा बेखौ खस खालामदों स' गाइसमोन स्कुलनि बेक साइडथिं फैबाय ओरैहाय औवा दाननानै लायनो नागिरदों आरोना एसे औवाया सर्ट जादों गोजौआवहाय बै माबा होनांगौ ना ट्रिपाल खोंनाय बेखौ लायनो नागिरदों आरोना ओमफ्राय दाबो जेबोआनो जायाखै खामानिया 20% जादों आरोना दाबो नायनोसै औवाखौ माबायदि मोनोना मोना मोनगोन मोननायालाय औवा बागान दंखायो नालाय नै ओरै गय गायलायबाय गय बागान खालामलायबाय ओरैथिंजाय नै खमसे खम थब्रैसो नांगोन जोंनो थब्रैसो औवाखौहाय What happened? Huh? There is so many fruits na. Come bring us on. So want to eat? I will not eat. What is called this one in English? Star fruit. Yeah, star fruit. Star fruit. Come bring us. Oh my God. Huh? Why? I love vlogging. That's why. Huh? I love vlogging. That's why I'm vlogging. Come. Let's cut the bamboo. See Hagrabari. We are coming here to cut bamboo tree. Next on daring person. Huh? Touch. Very gentle. Tangga sini. Nah. Close looking like a wall. So hard. नै जानाय लोंनाय जादों सिंग्रा सारा गुड गावनि फैसाजोंनो गावनि पकेट मानिजोंनो सिंग्रा लायनानै जाहोदों नै सार टेबेना थेंक इउ सार सारजस सारजसजों बेजों आरोना आंथ' फैसा लाबोआखै गैया साहा लोंसै नै लाल साहा आं सिंग्राखौ जाबाय थायासै आधा पारसेन्टआनो जायाखै दाबो खामानिया ओमफ्राय क'क्राझारावबो थांनांगौमोन ना जास्ट जाबाय बरबाद ओरै थांनांगौ ओरै मानांगौ सेस फन हरनानै लेंहरगासिनो न'निफ्राय दाबो जाया नामा होननानै ओमफ्राय नै बेखौ खामानिखौबो गारनानै थांनो हाया जारलासो दा दसे थानानै थांसै आङो जानोसै नै सिंग्रा finish your decoration all I think singra breakfast ơi nãy giờ mình ra bài
đúng không nè đúng chưa đây à mới đâu đây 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 à ui bự ăn được sao rồi nè hả ăn được sao rồi đúng không ơi cứ rồi rằng khác nó có rằng khác cứ rồi cứ rồi rằng khác nó còn đây gì làm ơi đây selfie point बानायगासिनो बिसोरो Sir, little bit of idea. selfie point idea Yeah. Idea, sir, idea. ini idea wait I will come and tell after 5 minutes selfie point बानायगासिनो टाइमा 2टासो जानोसै आरोना ओमफ्राय आंहा क'क्राझाराव थांनांगौमोन जाला हिनजावबो फन हरनानै फैदो होननानै रागा जोंहरगासिनो दा नैबेखौबो गारनानै थांजाया माजाया जालागासिनो दाबो आदायानो जायाखै नै दाबो नै बाहाय स्टेज आरोना एसे साजायगासिनो स्टुडेन्टसफ्रा आरो बेहाय साजायगासिनो स्टेजआ जाहांबायानो नै जाहांबायानो आगु रंजालि बैसागु फोरबो नामा ओरैनो हरलाय बानायग्राफ्रा they are decorating the stage tarlase mana suhu bijeng mana suhu biu kakak ba baik kan sedang hả người đi cái ấy người đi gần đi cái xe nào mà cũng đã cái xe nào mà cũng mình này bên cái gì nào lấy sao xe bự rồi mà này về rồi sao admin ini ya tak ang rengasan bae mate Sanse 당시야. 강대 심야 장. 내가 부르는 당시야. 강대 Người rất kosong lắm này bẹ pulung này ses nơi join mình bữa they're working very hard today see and these fellows huh all are sitting around going here and there doing work. Boy sir look this side Nah, why feeling shy? Huh? This is the selfie point. So guys, साराय थिनथा सारिथायानो जाबाय आरोना ओमफ्राय दासिमबो जायाखै बहुद खस्थ' मोनबाय सारिथायानो जाबाय आरो ओमफ्राय आंहाथ' क'क्राझाराव थांनांगौ दंमोन ना शपिं खालामहैनांगौमोन दा गैला सेस आं गाबोन गाननो एसे बिदिनो शपिं खालामनो थांनो नागिरदोंमोन आरोना दा गैला ओमफ्राय माने फेमिलियाबो शपिं थांनो नागिरदोंमोन आरो दा गाबोनथ' प्रग्राम दङ गाबोनथ' बहा शपिं खालामनाय जाबावनो ओमफ्राय समफोरबोथ' संक्रान्तियावथ' जाला माने बैसागुनि एसे शपिं खालामनो नागिरदोंमोन आरोना फेमिलिखौ लानानै दा गैला सेस दिनै टाइमा स' दिनै भिडिअ बेखिनियासो लोगोफोर जोंना जाबाय कमप्लिट 90%आनो जाबाय आरोना दा एसेल'सै दसे उनावहाय न'आव थांसै स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना अननानै लाइक खालाम आरो शेयार खालाम
आरो जाय आंनि चेनेलावहाय गोदान अननानैहाय आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालाम लोगोफोर नुवाखैनो नै 5टा जालायलायबाय 5टा दासो थांनो नागिरदों जोंनिजों नै सार्टिफिनेट ओमफ्राय सारजस ओमफ्राय आं दासो थांनो नागिरदों 5टा जालायलायबाय ओंखाम गैया फुङाव एसे जाबोनाय आरोना खस्थ' मस्थ'यै बानायबाय ओमफ्राय ओइ थांसार